लैहोर लैहोर गुवारिखौ बिपिएफ पार्टी अफिसनि मोखाङाव जानाय बुनाय बे बुग्राफोरनि गासिबो माने रेकर्डफोरखौ दिनै रायजोफ्रा नुखाजोब्बाय बिसोरनि भिडिअ फुटेज नुजोबनाय जाबाय बिसोरनि माने केमेरा बे जे नुजाबाय केमेरायाव बिसोरनि सावगारिफ्रा गासिबो नुजाजोब्बाय दा बिसोरनि सावगारिखौ लानानै आरो भिडिअ फुटेज लानानै ओमफ्राय सीसीटीवी केमेरानि जायनाखि रेकर्ड बे रेकर्डखौ लानानै दिनै जाय बुजाग्रा लैहोर लैहोर गुवारि अर्गानाइज सेक्रेटारि इउथ बिपिएफ माने उइंनि दा लैहोर लैहोर गुवारिया क'क्राझार थानानि इनचार्जनो माने एफआइआर होदों दा बे एफआइआर नामाव दङ नै श्री अशोक गयारी जेनेरेल सेक्रेटारि देबरगाव ब्लक इउपिपिएल जाय अशोक गयारिया माने बुंदोंमोन जे माने प्रह्लाद ब्रह्मनि न'आव जानायखौ अन्थाइ खुनाय बियो नाटकसो गावखौ एडभार्टाइज खालामना लानो थाखाय माने मोनसे इमेज बिल्डआप खालामनो थाखाय गावनो खुंनानै लाहोदों होनना बुंदोंमोन बियो आरो लोगोसे लैहोर लैहोर गयारिनि न'आवबो जायखौ अन्थाइ खुबैदोंमोन बे अन्थाइ खुबैनायखौबो जे लैहोर लैहोर गयारिया गावनो अर्गानाइज खालामनानै खुबैबोदों होनना बुंदोंमोन दा दिनै बे नामा फैदों बे केसाव फैदों दा गथिखे बेनो रोखा फोरमान जाबाय जे बिसोर एखे अर्गानाइज वे बिसोर जे खामानिखौ मावदों दा बिसोरो अशोक गयारिया माने खामानिखौ मावहोनानै बियो माने जाय मावग्रा बिसोरखौ दोनखोमानो थाखाय बे स्टेटमेन्टखौ होनाय जादों बे जिनिसा रोखा फोरमान जाबाय आरो लोगोसे नैयाव नुदों श्री खोमदोन गयारी बेखौबो केसाव जों नुबाय आरो बिनि फट'आवबो दंजोबो खोमदोन गयारी गासिबो बिनि बिफा बिमानि नाम अबे जायगानि बिनि गासिबो रेकर्ड गासिबो बिनि माबाफ्रानो एड्रेसानो गासिबो दंजोबो आरो सोमदोन दैमारि बेबो दङ आरो श्री दुलाराय बसुमतारी बेखौ नुबाय आरो श्री दबेन बसुमतारी बक' एनएलपि केडार बिनि नामखौ जों नुबाय बे दबेन बसुमतारी बक'आ जाहैबाय बे सारेन्डार एनएलपि अलरेडि सरकारजों बायजानानै बे दंखायो दा बेनि थाखायनो बियो सरकारनि खामानि मावनो थाखाय बे खोब नांथाबनानै दं जार फले नैबे माने गावनि आसल जायनाखि स्पिरिट जाथि सिबिनाय स्पिरिट बेखौ बावनानै दिनै गावनि बिदा फंबायखौ दिनै हाथियार बादि बे बाहायजानाय सरकारजों दिनै बुख्रुबनो फैबाय बे दा बिनि नामा दङ दा हयथ' बेफोरबायदि मानसिया भबिष्यताव खुनु गोजों मोनसे माबाखौ नुहुरा बिसोरनि भबिष्यता खोमसि ओरैनो बिसोर केस जानानै दंखायो दा बिसोर जुदि आरो बिदि केसाव नांथाबबावोब्ला हयथ' सानसे समाव बेफोरनि माने केसनि थाखाय बेजों बिराद खैफोदाव फैगोन बे रोखा नुहुरो आरो दिनै बेफोरबायदि मानसिखौनो बोरै दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै इउपिपिएलआ दिनै बोरै बाहायखो बिसोरनि दारैसो बोरै पार्टि सालायनो नागिरखो बे जिनिसा गिदिर प्रश्न जायो आरो लोगोसे दंबायो माखासे मानसिफोर दा बिसोर गोबां माने माबाजों लानानै भिडिअ फुटेजखौ लानानै केस होनाय जादों दा बेखायनो जे दिनै जे बे बुग्राफोरनि नामा जे ओंखारबाय बे बुग्राफोरनि नाम ओंखारबाय रोखा रोखा जाबाय बे जायगायाव सोर सोर दंमोन आरो अबे अर्गानाइज मानसिफोर दंमोन बेखौ नुजानाय जाबाय दा बेखायनो थगायनो नागिरब्लाबो थगायनो हानाय नङा सैथोआ अरायबो सैथोआ अरायबो माने सिन थाखायो बे सैथोखौ दोनखोमानो हाया बेखायनो जोङो सैथोजों बयबो सोलिनांगौ आरो सैथोआ गोमायोब्लानो जोङो माने नङै खोथा जोङो बुङो नङै माने माबानि जोङो आश्रय लायो गाज्रि खामानि मावनायनि आश्रय लायो जों बेखायनो जों सैथोजों सोलिनांगौ आरो सैथोजों सोलिनो रोङिखायनो जों बिबेक शून्य जायो जोङो गियान शून्य जायो आरो गियान शून्य जायोब्ला बिबेक शून्य जाब्ला जों गाज्रि खामानि मावो दा दिनैनि बे जायनि खामानि मावनाय बे बिबेक शून्य जाबाय गियान शून्य जाबाय दा रायजो राजाफ्रा जे इउपिपिएलखौ गाज्रि नुथारबाय इउपिपिएलखौ फोथायला एबसुनि फारसेबो गाज्रि नुनाय फैबाय बे जिनिसा माने नुजाबाय बेखायनो दिनै एबसुआ इउपिपिएल नेताफ्रा दिनै गियान शून्य बिबेक शून्य जाबाय जों बेखौ दिनै रोखा रोखा बुंनो हायो दानिया रायजोफोर बाथ्रा फैदों मा दा दिनै सान्थिनि बिटिआर गोजोननि बिटिआर होननानै प्रमद बर'मोनहा बिफेन बर'मोनहा दल दामै दामै गिदिंबाय थायो दा बेयावनो प्रश्न जायो दा दिनै सान्थिनि बिटिआरब्ला गोजोननि बिटिआरब्ला दिनै माने साधारन इलेक्सनखौ लानानै माने अन्थाइ खुलायनाय बुलायनाय मानो जाखो आरो दिनै सान्थिनि गोजोननि बिटिआराव दिनै माने रांखावरिनि धन बल बाहाबलनि दिनै माने गोहोम गोलैखो माने थाखा फैसाजों मानसिखौ बायनाय मानसिखौ माने फुस्लायनाय मानो फैखो माने सिगिस' खालामनाय जाखो अरुणाचलआ स्किम मोनोब्ला इउपिपिएलआव भट नांगोन आरो बिपिएफनि मानसिनो अरुणाचल स्किम होनाय जानाय नङा बेफोर जिनिसा मानो फैखो सान्थियावथ' बिदि फैनो मोनामोन सान्थियावथ' बयबो समान आरो ओरैबाबो गोरिबा गोरिबखा गोरिबफोरनि गेजेराव सोरबा बिपिएफ सोरबा
इउपिपिएल होननानै रावबो जन्म जाया दा बे हिसाबै दिनै जाथिनि गेजेराव जे माने गोरिबखौ लानानै बोखावबाय दिफेन बर' उरखाव गोरा ब्रह्म आरो जोंना प्रमद बर' नोंसोर फुरा रेसपन्सिबल बेनि थाखाय जाथिखौ दिनै मानो इलेक्सनाव नोंसोर बोखावखो दिनै जाथिखौ मानो स्किमजों मानो बोखावखो दा दिनै जाथियाव मानो बुलाय सोलाय लाबोखो बेथ' दिनै रोखा रोखा जाबाय नोंसिनि माने सान्थिनि बिथिराव जे असान्थि जाबाय बेथ' दिनै रोखा रोखा जाबाय आरो नोंसिनि सान्थिनि बिथिराव दिनै मानो गोबां मानसि मानो गावथारनाय जाखो मानो बुथारनाय जाखो बेखौ जोंसारखौ माने मख'नायनिफ्राय जोंसार जन कुमार ब्रह्म बेनिफ्राय आराम्भ खालामनानै हेमन्त नार्जारिमोन गावथारजानाय ओजों जेपिनिस नार्जारिमोन गावथारजानाय ओजों थाख्लाय दैयाव लानानै गावथारजानाय बे जिनिसा मानो जाखो मानो गावथारनाय जाखो सान्थिनि बिथिराव मानो गावथारनाय फैखो बेफोर मा प्रमान जादोंमोनलाय अब्ला बेनोथ' प्रमान जादों बे बिटिआरआव खुनु सान्थि गैयानाय आरो लोगोसे नोङो गोबां न' बां सावना ओंखारनाय जाबाय मानसि बुथुर बुख्राव खालामनाय जाबाय गोबां मानसिखौ माने गृह हारा खालामनानै माने जि जोम सावनाय दो दोख्ला बुथुमनाय बे रोखोम जाबाय दा बिदिया मानो जानो मोनखो दिनै गावनि सरकारानो दिनै माबोरैहाय गावनि असे फिसाफोरखौ न' बां सावनानै बोरै माने माबानो हाखो माने खैदां खैफोदाव माने भुगिनो हाखो दा बेफोरनो दा दिनै नुबाय जे माने बिटिआरआव जे सान्थि फैमाराखै बे दिनै प्रमान जाबाय दा बेनो रायजोफोर आं नैबे खोथाखौ आरोबाव बुंबावनो लुबैदों जे जेब्ला मानसिया मटिभ्रम जायो जेब्ला मानसिफ्रा गियान सुनु जायो जेब्ला मानसिफ्रा बिबेक सुनु जायो अब्ला मानसिफ्रा नङै बाथ्राखौ बुङो नंखाय बाथ्रा बुंनानै फोलायो बे बाथ्राया दिनै आं दहायबो बुंदों आरो बेनो दिनै बे बिटिआरआव दिनै गियान सुनु मानसिफ्रा दिनै जोंनाव संगठनखौ दैदेनगासिनो दं बिबेक सुनु मानसिफ्रा दिनै जोंनि संगठनखौ दैदेनगासिनो दं दा जाफ्ले दिनै बिटिआरखौ मोजां होननानै बुंनानै दिनै रायजोआव थगायदों दा बिटिआरआ जे गाज्रि दा बेखौ जेब्ला गाज्रि होनो बिसोर रिप्लाइ होनो जेबो गैया दा नै दिफेन बर' बादि एफा गिदिर संगठननि प्रेसिडेन्टआ दिनै बे बुंनो गोनां जाबाय जे गामि दानख'नाय सुक्तिखौ मानो खालामनानै लाबोखो होनब्ला गामि दानख'नाय सुक्तिखौ लिरख्लादोंसो होननो गोनां जाबाय दा बेफोर माने बे गियान शून्य जानाय बिबेक शून्य जानाय नेतानि बे माने आखल बियो आरो लोगोसे बुंनाय जाबाय जे दिनै बिटिसिनिफ्राय 16था डिपार्टमेन्टखौ मानो डिसिनि हरनाय जाखो नोंसोरो मानो बेबायदि सुक्ति खालामनानै लाबोखो मोनखानाय बिटिसिनि गोहोखौ डिसिनि हरनाय बेबायदि सुक्ति 4.6आव दङ बिटिआरनि सुक्तिनि 4.6आव दङ डिसिनि माने पावार हरनाय बिटिसिनिफ्राय दा बे सुक्ति मानो लिरनानै लाबोनो फैगोन होनब्ला बे बुंना होनाय जाबाय जे माने डिसिखौ जों माने बाहायदों डिसिखौ बिटिएसआ बाहायगासिनो दङ डिसिनो पावार हराखै दा बेफोरबायदि मिसा खोथा बुंनाय नंखाय खोथा बुंनाय बे गियान शून्य नेताफोरनि बे माने आखु आरोखि दा दिनै बेफोर आखुजों जुदि जोंनि जाथिया दैदेनजानांगौब्ला जाथिया खुनि मुक्ति गैया आरो बे जाथिया गब्रायगोन आरो जाथिया खैफोद जागोन